नोंथांमोनखौ बरायग्रोनाय जाबाय। बे समाव बर'फोरा मोनसे मोगा-मोगि आयदा लानो नागिरदों। देग्लाय बोसोराव एसएससि आनजाद आरो एचएस आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय फरायसा फरायसुलिफोरखौ गबरधना दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै बरायनाय हाबाफारि लादों। बिथांमोना बे बरायनाय हाबाफारिखौ मानि थाखाय लानाय जादों बेखौ जोङो गबरधना दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां चन्दन मोसाहारि बिथांनाव जों माखासे खोथाखौ जों बिथांनिफ्राय मिथिना लानो नागिरदों। आচ্ছা, गबरधना दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै सेथि थाखोआव उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ बरायदों। बे बरायनायनि थाखाय मा बुंदों? थारैनो जोबोद गोजोनथाव। दिनै जोङो मेट्रिक आरो हायार सेकेन्डारियाव सेथि माथोआव जोंनि दख'रानि सिङाव थानाय जाय फरायसा बिथांमोना सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हादोंमोन, बिथांमोनखौ जों मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि मोननैखौबो जोङो बरायदों। बेवहाय बेनि गेजेराव गोजोनथावसिन खौराङा जाहैबाय मा, जोंनि दख'रानि सिङाव थानाय सासे दिपेन मुन्डा होननाय सासे आदिबासि सुबुं, बिथाङा सेकेन्ड डिभिजनाव पास खालामदों बर' बिजोंजों फरायनानै। बिथाङा जोंनि दख'रानि सिंनिनो, थ' बिथांखौबो जों बेवहाय बरायदों। सेकेन्ड डिभिजन मारिदों बिथाङा, थेवबो बर' बिजोंजों फरायनानै जोंनि थाखाय मोनसे गौरब लाबोना होफैनायनि थाखाय जों बिथांखौ बरायदों। जोंनियाव मेट्रिकआव फार्स्ट डिभिजना गासै 21मोन, 21मोन मेट्रिकआ फार्स्ट डिभिजना, आरो हाइस्ट मार्कआ जाहैबाय 82मोन जोंनि दख'रानिफ्राय। आरो जोंनाव हायार सेकेन्डारिया 27मोन, साइन्सआव 13 जन आरो आर्ट्सआव 14 जन। जों बिथांमोनखौ जयैनो दिनै बरायनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो बिथांमोननि बिमा बिफा बिथांमोनखौबो जों बरायदों। थारैनो जोङो बिथांमोनखौ बरायनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो इयुन समाव बिथांमोनखौ आरो साबसिननिफ्राय हामसिन मोजां रिजाल्ट लाबाय थायो बिथांमोना जोंनि दख'रानिफ्राय, आरो बिथांमोनखौ जों बरायनो मोनलांबाय थागोन होननानै जों आसा खालामदों। गोबां जोंनि बर' खौरां नायगिरि नोंथांमोना मिथिखादों जानांगौ, बिथाङा गोबाव सम एसएम निउसनि सासे खौरांगिरिबो बिथाङा जादोंमोन। बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफाद गबरधना दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे आफादगिरि हिसाबै जानानै नोंथाङा मावनानै मोननानै माबायदि गोजोननाय मोनदों? थ' एबसुआव बिबान मोननाया थारैनो जोबोद खाफालनिबो गोनां बाथ्रा। एबसुआव नोंनायनि नोङिनि जदाय मदाय बिबानबो बुंनो थाङोब्ला मोननाय जाया, गोब्राबैसो मोननाय जायो बिबानखौ। आंबो गोबाव दिन माने एबसुआव थाबोबाय, खामानि मावबोबाय। फैयै फैयै आं देग्लाय थांनाय बोसोराव आङो एबसुनि माने गबरधना दख'रा एबसुनि आफादगिरि बिबानखौ आं मोनदों। थारैनो जाय बिथांमोना आंखौ सायख'दों एबा आफादगिरि बिबानाव फसंनायाव बिथांमोना आंखौ हेफाजाब होदों, बिथांमोननि साबायखर बावदो। बिथांमोननि नाजानायाव बिथांमोननि सायख'नायावनो आं आफादगिरि जानो मोनदों। थारैनो एबसुनि सासे सोद्रोमा जानो मोननानै आं गावखौनो खाफाल गोनां आरो जोबोद माने गोजोननाय मोनदों। बिथांनाव मिथिनानै लागोन जोङो, गबरधना दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा आथिखालाव फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय गोदान नोंथांमोना मा पलिसि लादों होनना फोरमायदों? जोङो सोलोंथाइनि बिथिङाव गोबां खामानि मावबोगासिनो दङ, नाथाय जोङो खायसे कभिड-19नि थाखायबो सिगां समाव जोङो नांगौ बायदि माने लानो हायाखैमोन। देग्लाय जोङो सिटुवेसना एसे मोजां हिसाबै जों माखासे हाबाफारि लानो सानदों। जे सेन्ट्रेला गाइडलाइन हरनाय बायदि सरकारि स्कुलफोराव फोरोंगिरि थिसननाय, भलन्टियार टिचार थिसननाय, बे खामानिखौबो जों मावबाय दं। आरोबाव दा बावैनो जोङो गंनैसो फरायसालिफोराव फोरोंगिरि थिसननायनि थाखाय हाबाफारि लाबावदों। आरो बेनो सोलोंथाइनि अनगायैबो जोङो आन्डार 13 बयस एन्ड गार्लस, हौवासा आरो हिन्जावसा बिथांमोननिबो फुटबल जोङो कम्पिटिसन लानो थाखाय सावरायलायदों एबा जोङो साखा बारा जादों। स' बेनि सोलोंथाइजों लोगोसे जोङो खेला दुला हारिमु बिथिंखौबो एसे हानायखिनिखौ लांफानो थाखाय जोङो साखा बारा जादों। गबरधना दख'रा दुलाराय फरायसा आफादनि आन्दार सिङाव थानाय देग्लाय बोसोराव एसएससि आनजादाव बेसेबांसो पार्सेन्टेज लानानै पास खालामनो हादों? थ' हाइस्ट मार्क हिसाबै जोंनियाथ' 82आनो जाहैबाय। मेट्रिकआव 82आ हाइस्ट थांदों जोंनिया। थ' 82आनो जे हाइ जादों बिनि गोजोननाय बे जानो हाया। आरोबाव फैबाय थानाय समाव जोंनि जाय बिथांमोना मेट्रिक आनजाद होगोन बिथांमोना आरोबाव 80खौ क्रस खालामनानै जाहाथे आसामनि टपार लानो हायोबा आसामनि टप 10 मासियाव बिबुंसार बिथांखौ माने क्रस खालामनानै सिगाङाव आवगायनानै जाहाथे जोंनि दख'रानिफ्राय बेबायदि नम्बर लानानै उथ्रिसार जानो हायो, आं बेखौसो मिजिंथिदों।
बिथां चन्दन मोसाहारि बिथाङा दसे सम बर' खौरांनि गेजेरजों सम होनायनि थाखाय बिथांनिसिम बर' खौरांनि न'खरनि जानानै बेखिनिनो साबायखर जासिहरनाय जाबाय।